जों दिनै दिनै बुबाग्रानि वारियार्स YDF रक जों दिनै वेस्ट PSF फाइका अबनो दिनै हाबुबाग्रा दिनै हाबुबाग्रानो खरकसा सन्जीव देबरमा हानायनायके खरकसा ताखु ब एरम खायनायके फेसबुक नि बिसिंति खाय जे कक्स दरा खुब सिदरा बाय खायनायके कमेन्ट्स खायके आबो कुनो दिनो खनो खरकसा बरक काहाम बिनि बुकि आबा हिक अखना भिडियो दै थाया सो टोटेली मेन्टेल ताई गुबुननि पार्टीनि फोरोंजाक ताई बनो रां रुवैनिके चारितनो आबोनि बागै ब खरकसा चिनि हाबुबाग्रा चिनि स्वयं गतायनि अवतार मानजाक चिनि दिबारासनो बासिना बागै गफानो बागैनि जे सामुंखाय दङ चिनि हाबुबाग्रानि बागैनिके आमाके खुब सिगारा सावैनिके फेसबुकआव कमेन्ट्स बिसिंति केनिके सै दङ सो आबोनि बागै जों दिनै चिनि सिक्ला बदल चिनि YTF नि जत वारियार्स जों जतनो जों फाइनके दिनै वेस्ट PSF बिनि मुङैनो जों FIR खाया दाम साखाबरा जों पुलिस रक बाय प्रशासन रक बाय कक सालामेन बिसिङाव गायसानो बरक साखाचनो दाति खायनके एक्शन आनाय हनाय जों बंगलाते कक खजारि काबुखा विदिन 7 days एक सप्ताहनि बिसिङाव जुदि एक्शन नाया के जों अगनतिनिखे देब कतर चबा खायना थांगि दं अच्छा सिसिन रखा बनो सिसिन बो जागानि जों काहाम सिनिबो बिनि नकबरा जों काहाम सिनिबो बता मखाय जों काहाम सिनिबो बनो जों बनो सिनि आइया हाइपेनो ससियेल मीडिया नि बिसिंति नुखा जखनबा जों बनो लीगली बायबेनाके दिनि बिनि मुङैनो FIR खायका जों बनो सिनो ताङै सिनि आंलायबा बिनि मुं सन्जीव देबरमा बबो खरकसे तिब्रा सानोब्ले बिनि नकबो तिब्रा रायजोवनो बबो तो खरकसे बुमाने बसानोब्ले बखो बरनिबा जों बनो सिनि आंनानि आं नंनि मीडिया नि बिसिंति गायसानो सानामो जोङो सन्जीव देबरमा नों नुगै दंखांके तारातारि निनि कक सामानि अबनो नों माप सानैनिखे पाइदि हाया हंके सिक्ला रक आचुगै दंगला नों जिन हाबुबाग्रानो जे कक सामानि अबनि जवाब जों निन थानिबो जों जसकेपन नाहानाय ताई सोशल मीडिया नि बिसिङाव जत सिक्ला दंनाय रक ताई अक्रा चालाय दंनाय रक जत यूज खाय दंनाय रक सोशल मीडिया एक प्लेटफर्म जिता फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब ताबुक चलि दङ ट्रेंडिंग तो अ जगाव तामबा जों काहाम कक सालायनायनि बागैसो केबनि सामुं काहाम खायमाने जों बनो एप्रिशिएट खायना बागै केब बमा हायङै दंखा सुगिया जराव जों बिनि बागै कक सालायना बागैसो केबनि बागै केब हामियाके पर्सनल अटैक खायजनाय जागाया अब हका हंके समाजबो सिदारानाय दफाबो सिदारानाय नों आंबो सिदारांनाय तो निजिनि नक निजिनि बरक निजिनि ताखुब निजिरा बिसं अमाय हामिया जाया सामुं खायावै काहामनो खायदि जत्तनो नायथखौ दंमाने जाथायनाके आरो चिन हाबुबाग्रा चिनि बागै जे सामुंखाय दङ अबत जों जत तिब्रासा दंनाय सिमिया गुनि बसं दंनाय र फातार हास्तेनि बररबो सायमानै दङ जेरम चिनि हाबुबाग्रा चिनि बागै बमाहायके सामुंखाय दं सो आबो हायरनो जों एप्रिशिएट खायनो दरकार चिकन फाइनेके बरक फाइनेके फेसबुक ताई इंस्टाग्राम ताई यूट्यूब नि बिसिंति कमेन्ट्स नि बिसिंति खायनेके लाइभ भिडियो नि बिसिंति खायनेके अब हामे सामने अब बन्द खायने हामबाय